Kuileno chini media takusuna hamno galeno ojo rawana ro sumoi mura pheke te loge chini tini no panda all tripura 323 sungtinaro prothom laika khumulunga sungtinioro state level committee khlaika Tripura Teacher Federation 323 ini sungoro 29 member te sung committee khlaika sungtini Tripura Teacher Federation 323 pai khlaya nangka angkisa nang busango nang khani tisana tai ge sung বর্তমান তিনি সাক জরসং 28 মাস বেতন করেছেন বেলায় নসং সিনি 10323 টিচার্স টি ম্যাডাম সং বেলায় ন কষ্ট দङ কারণ গে সুনো বর্তমান সরকার সুনো কগরিকা খাইবা নম্বর সুনো সিনি জব ফেরগেরিলিয়া ang gaban mo rin ko ina mo sungo sini joto 323 sini sarte medang sungo sung আন্দোলন খালাই গেছুন 2018 নিসিমি সংগঠন খালাই গেছুন sung কেবনি বিরোধেয়া তানকে sung joto সংগঠন চাইতোকা sini manthai sini job no firogi manane bage haibana sung manliya বর্তমান সরকার সুনো প্রতিশ্রুতি রিফানো সুনো সি কগনার লিয়া সুনো জব ফিরোগি লিয়া অন্য কিছু ওয়ানসুকা जों दिनै वानसुबिनो सिनि त्रिपुरा टीचार फेडारेशन 323 खालामनो उद्देश्य आंगा जों त्रिपुराव एकमात्र सिनि जब न फिरगरि माननाय जों खरकसानोबो सिनि बुवाग्रा जों बुवाग्रानि नाहारमु सिनि जोंना हामजाकमानि बिनि ओ हामजाकमानि बिसिंथि जिबिसे जोंना जब फिरगरि नाय अन्नगिना जों जत तिनियो जों 323 जों बुथुमनायमानि उद्देश्यबो जों बोसांगो बुवाग्रानि लय का सामुख्रायनाय जों त्रिपुराव नगो जों प्रतिश्रुतिनो खेला खालायनाय आङो दाबुनि लिडार ते मिनिस्टार खुंगक साका हंगाय सारिगोनो बुंनि गभर्नर आरो गया दिनै साकाय खोनानो गोरिं थांगो जों सामनो बिसास खालायनाय जों बिसास खालायनाय मथसिनि जों अबाहाय लिडार जों नुब्लिया ताइ हिंगे जों दिनै सब जरा जों 28 मास बेतन करै जों सिनि संसार परि चालावनो बेलायनो खस्थ जों चालावै दङ अन्नगिनो जों सिनि जब माननांगौ जों जब फिरगै माननांगौ सिनि आत्मसम्मान जे जों जे जागा दङ आ जागा जों अस्थानो माननांगौ जों सिनि शिक्षकता अन्नगिनो जों बुवाग्रा सिमिसे एकमात्र जोंनो रक्षा खालामनाय बुवाग्रा सिमिसे जोंनो मथानि मानाय बुवाग्रा जों पयदुसाव तांगो बुवाग्रा सिमिसे तामनेके जोंनो सिनि जब न फिरगै रिमानाय अ बिसास सिनि सानि दङ अन्नगिनो जों दिनै सारा त्रिपुरानि सिनि 323 बुथुमनायखा दिनै अर जों 29 जनाव जों कमिटि खालायनायखा सिनि बोसकांगो कर्मसूचि दङ अ बोसकांनि कर्मसूचि अबरनो डिटेल्स सायखनायनाय नंस्रुते दाबुजे अ सुनो नुगै दंनाय ससियेल मिडिया बिसिंथि इंस्टाग्राम फेसबुक ट्विटर बिसिंथि जेन नुग दंनाय जतनो ताकुनो देखा हास्तिनि जतनो आं खाका होया फारसिन दसर 323 बिसिंथि ताम कारणे सिङाव जागाव म kwtal खायते कैसे गठन सम्मा खायके आउनु चिन्ताखौ सिङाव जागा प्रेसिडेन्ट साइकरा दिखा जों विभिन्न भाबे उद्यापन ककासिनि थांनां लामा गरिखा जों लाइखेनो बिबदक लाइजा 28 मास जों सासे मायानि के अबा थिका के बाहार थिका के अबा स्ट्रोक खा आम थायनि विभिन्न थमन जागलो जों बा दङै मा खायते के ताबु जान जान के बस्तां दिनो जों ओमफ्रायनो
rauto saik na ga sing sa tak sing bustang mo je kormosi ti tomon ha kai bustang mo sini 10.323 ni horoksa adong bobo फोरोंनाय बाबुराम सातनामी बसिनो जागाव बिका हास्तेनि 46 नम्बर उनको मुस्लिम सुरमागो बो आदागा एमएलए इंगे बसाइ दंगो आदागा बुबाग्रेनो तैदुल मुं बुबाग्रेनो नाइखल मुं बुबाग्रेनो हामदां मुं बिसिंति 10.323 ना जागा जाखा अम हाइकायै अबनो तेफ्रा हास्तेनि पुइला प्रथमा सैजागनाय अब प्रथमा आंनि तंरंनाय जे बाबुराम सातनामीनो अदागा उमते जाखा 10.323 पुइला जागा जाखाते बोकाइसे हिंदुस्तानी बसं आम हाकेनो सोंनु खातिर हास्तेव ताबुनि सिमिया देजराव जों लकडाउन पुइलान सिमि आरम्भं माने आफन सिमि बुबाग्रा प्रत्येकटा बरनो चुवागै फाइगिया जे बर फातार हास्तेव थांगै निने सामखाना थांग कसाइ थांगा कोइनान थांग कसाइ थांगा फाइमालिया कोइमालिया आम हाइ जागाव बुआग्रा प्रत्येकटा बरनो बचुवाखा ते आबो सिमिया अदिके थांगै फाइ कसाइ तंनाय लकडाउन कसाइ तंनाय बरनो सिमिया जे जागा मासाया मा नंगिया मा कानिया मा तुमियां तमान नो बुआग्रा लाइखन सुबागमन सिं जतो नु तंगो ते हास्तेन बरनो जतनो आबन बिसिं ते जगाव सिनि मेजर ऑपरेशन जगह नांग तंखा कुन बरंनि किडनी थांखा कुन बरंनि मगल आरि थांखा के बरंनि उमतिं थांखा आम हाय जगाव बुआग्रा लाइखन सागनांगै सागनाय कलमान बिसिंतिके बन हामजागमान बिसिंतिके इसिंग लाइखन सुबा सुइ दंगो ते हास्तेव जों अनेक समय अ जगाव बुजिनानै बकुन करे अनेक समय बुयावनो अन्य रकम भाबे जोङो बुंनानै चेष्टा खायो कन्भिन्स खाने चेष्टा खायो जों आव खाइजि एता उनके बुबाग्रा ऑल ओवर तिफ्रानि बरमन बा हामजागो आबागै कुन वानसा करे तक्सा करे आबके हामजागै दंगो जों आब बिसिनिनो काइसा 10.323 काइसा परिजितिं थांगा जोंनो अनके डिफरेंट फ्लाइट दं माने जाक आमते इंगै जों बसांगो बनि कर्मसुचि जे आं सामानि बाबुराम सातनामी हिनै बनि 18 तारिखआव काइसा प्रोग्राम दंगो आ प्रोग्रामाव जों थांलायनाय आबन सिगां जों बुबाग्रानो जों मालायनाय कन्फारेंस खाने बुबारनो तै सिनि आम्बासा टाउन हल आबंगै आं टाउन हल नि 18 तारिख नि जे कन्फारेंस अ जगाव तिफ्रा हास्तेनि प्रत्येकटा बरकनो थांगै तामसा आबो खाना आं कोयो ते विशेष कै सिनि 10.323 नि अ जगाव विभिन्न संगठन दंगो जों तिनो जा कतालका संगठन खायो हने अन्य संगठन जों दिनै खायमान कोगिया प्रत्येकटा संगठन सिनि न्याय्य दाबिना मानान बाङै जों जे चाकरि थांयाको जोङो अम हाइकायै थकायै जे चाकरि थाङो हने तने जगमानि आ जागानि যতক্ষণ চাইতক যাক जों आबंनो ब्लाइखनो पाइफ्लाय हामाया फारु प्रत्येकटा संगठननो ते अम हाइकायै बसकांनि जे 18 तारिखनि जे आम्बासा टाउन हल जे प्रोग्राम उनाइसिनि आ जागाबो प्रत्येकटा संगठननो फाइनाल बाङै आं कबगो आपसे कबगैनो आनि सरी तेकाइसारि बाइक रैली आं सान पक्थांगाबो आबो बिसिङाव जोंहा दा कन्फारेंस खाने प्रथमत टाउन हल बिसिङाव कन्फारेंस खाने कन्फारेंस फाइनाल लगे लगे सिनि आदा बाबुराम सातनामी सिनि 10.323 नि खरकसा दं फोरोंनाय ओमफ्राय बनिया जागाव काइसा कन्फार्म दंगो प्रोग्राम दंगो आ जागाव जों बुआग्राम लगे लगे खाय बाइक रैली खायो जों थांलायनाय जों ताबो आ जागा संलायखाया आपातत ताबो 700 থেকে 1000 बाइक आ जागा जों आ जागा एटेन्ड खायलायनाय आ जागा सिनि 10.323 नि हुजार मु खायो विभिन्न बरकनि जों ताबो मान दंगो सापर्ट मान दंगो आम हाइके जों थांलायनाय टाइम दंनायाबो जों प्रोग्राम तेंनाय 10टा 10:30 लगे जों टाउन हल इनडोर प्रोग्राम तें दिनाय आबन पायो जों 1.5 घन्टा 2 घन्टानि बिसिङाव नखरि आ जागानि जों आ जागा बाबुराम सातनामी प्रोग्राम जों एटेन्ड खायो हामबाय